लोगोफोर जोंहा सरकारि आय न' मोनदों आरो ओमफ्राय दा नै थिंजोरखौ होखांजोब्बाय ओमफ्राय दा उखुमनि थाखाय दंफां दै खोगासिनो दं आरो ओमफ्राय बिथिंजाय माखासे दंफां होगासिनो आरो नांबावगौ नालाय फारलिंनि थाखाय ओमफ्राय नैबे जोंहा दंफां होबाय थानाया जोंहा फादारसो आरो ओमफ्राय नै बै दंफां दैखोना लाबोनाया जोंहा आइनि फंबाय असे आरो आमाइ ओमफ्राय नै बै गोजौआव गाखोनाय सासेया आबौ जायो आरो आं बेखौ गामिनि हेल' गाइस दिनैनि बे आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि तुफान दैमारि इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोबाय। नै जोंहानि न'आ लोगोफोर लुहांहां उखुम होनो मोनाखै आइ न' दंफां दैखोना दोनजोब्बाय ओमफ्राय रं फोननांगौ थिं दोबावनांगौ दं नै आरो बै गब्लंफोरखौबो होथेनांगौ दं। दायो ओमफ्राय नै दंफां जरायगासिनो बेखौ खनसेनो जरायनानै गेजेराव थबस्र' हास'गोन आरो थुख्रानै खालामगोन आरो फारलिंनि थाखाय नैबे बिथाखौबो राब थालाय खालामनांगौ राब थालाय खालामनानै ओमफ्रायो गला होगोन ओमफ्राय नैबे एन्जुरखौबो प्लास्टार होनांगौ आरो सिगांनियाथ' आइ न' सफैनायफ्रा सरकारनि सफैनायफ्रा इन्जुरावबो प्लास्टार दङमोन हायाव ओमफ्राय राब थालाय गला दंमोन ओमफ्राय दानियाथ' इन्जुराव प्लास्टार गैला ओमफ्राय बिथायावल' राब थालाय दङ ओमफ्राय गला होनाय गैया ओमफ्राय दा जोंहा बेखौ न'आव होनानै लागोन आरो न'आव होना लाजायो आरो गाव गावबागाव ओमफ्राय जोंहा दा बेखौ न'आव होना लागोन आरो इन्जुराव प्लास्टार होगोन ओमफ्राय बिथायाथ' राब थालायल' दं नालाय ओमफ्राय राब थालाय होखांनानै ओमफ्राय गला होना लानोसै आरो जोंहा न'आव थिङाबो लाबोना दोनफैखानाय दं ओइनै ब्लु कालार निला बै निलाया बे गोजोङा नङा आरो बे गोजोङा सिगां जाहा न'आव बायनायमोन नैबे न' लुनायनि आद्रा आग्लायनाय रुम मोनसेनि आग्लायदों आरो थिं रुम मोनथामनि बायनायमोन ओमफ्राय दा रुम मोननैल' लुनो हाबाय रुम मोनसेखौ लुनो हायासै दंफां गैयैखाय बेनिखायनो आग्लायबाय आरो रुम मोनसेनि थिं गाइसमोन नै आं बे हाखौ दोसोनानै लानो नागिरदों आरो बे न' बिथायाव ओमफ्राय अन्थाइ होगोन आरो अन्थाइ राब थालाय दं नालाय अन्थाइ गारनो थाखाय हाखौ एसे दोसोग्रोनानै लानोसै आङो नै आंना हा दोसोग्रा गना देनजारसै नै बस्था ख्लोब सोबाय दोसोनोसै ओइ सलाद ओइ हा दोसदों हा सला गोजो अन्थाइ होनांगौ नालाय बे बिथायाव ओंखायनो हाखौसो दोसोखाना दोननोसै आङो लोगोफोर नै अन्थाइ गारबाय राब थालाय खालामसिगोन गाइसमोन नै अन्थाइ गारजोब्बाय बिथायाव उखुमखौ होआखै आरो ओमफ्राय नै उखुम होयैनि सिगांनो राब थालाय
हासार लाना फैबाय नोंना बाजै लाबोदो बुंहरनायखौ लोगोफोर दायो ओमफ्राय मुदा होबावनांगौ दं नालाय मुदा गाथियाखै नालाय ओमफ्राय थिं दैयैनि सिगांनो मुदाखौबो गाथिना लाखानोसै आरो नङाबा थिं दोबा दिगदार जागोन ना मुदा गाथिनो दायो ओमफ्राय दंफाङाव काटआव रं फुनबाय थाबाय आरो जाहाथे एम्फौ अरनो हाया आरो नै खावसे फुनखांबाय आरो खावसे दंबावो ओमफ्राय नै इथाबो गाथिगासिनो मुदायाव लोगोफोर नै बिथायाव राबथालायसिगोन बिथायाव ओमफ्राय दा राबथालायसिगोन आरो ओमफ्राय दा दै सोबाय नै आराम जानायनि थिंखौ दोबाय आरो ओमफ्राय नै बिदिनो गरनै नांबावगौमोन आरो ओमफ्राय दा थिङा गैयालाय ओमफ्राय बिदिनो बायनानै लाबोनांसिगोन आरो फारसेथिं ओमफ्राय सिमेन्ट लगायगासिनो बाला बिथायाव राबथालायनायनि थाखाय सिमेन्टजों बालाजों मिक्स खालामदों आरो बे न'आ खथानै दं आरो ओमफ्राय नैबे गेजेराव दुमस'दों आरो माबा इथा लाना दोनखाबाय लोगोफोर ओमफ्राय नै जागायजेनबायानो राबथालायहोनाया बे राबथालायहोखांनायनि सायाव आरो प्लास्टार मोनसे दंबावो प्लास्टार होखांनानैसो गला होयो आरो लोगोफोर ओमफ्राय दायो खोरखिनि थाखाय माबा दंफां सैबाय थादों आरो लोगोफोर ओमफ्राय नै दसेनो अखा हाब्रबना होबाय आरो बिदि ज्राम ज्राम ज्रामनो